नैबे आसिन दाननि पुर्णिमा थामहिनबा लोक्षि फुजानि टाइमाव बाथौ धोरोमारिफ्रा मोनसे सिगांनिफ्रायनो फालिबाय थानाय मोनसे नियम दङ जे लोक्षि खेराइ होननानै बुङो। बे लोक्षि खेराइखौ 16, 17 आरो 18 बे सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोनहा नैबे खुंग्रिंनि आन्सलिक बाथौ गौथुमा बेखौ होनो थांगासिनो दं। बिनिनो खेराइसालिखौ बेखेवनानै होनायनि मोनसे हाबाफारि बेयाव आं दिनै फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बर'नि गोजाम मोनसे धोरोम होननानै बुङोबा बाथौआ मोनसे, बाथौआ खेराइजों सोमोन्दो दङ आरो खेराइनानै नै बर'फोरनि न'खर दानाय, ओनसोल दानाय, हारि आरो हादोरनि थाखाय मोजांनि थाखाय खेराइनि दौदिनिनि गेजेरजों अबंलावरिनि मोनसे फोरमायनाय मोनो, अबंलावरिनिफ्राय मोनसे बाथ्रा मोनो होननानै गोदो गोदायनिफ्राय फोथायनाय दङ। बेबायदिनो खेराइखौ होबोदों आरो खेराइआव दौदिनिनि गेजेरजों अबंलावरिनि जिफोर बाथ्राफोर बेखौ लानानै मा राहाफारि लानांगौ बेखौ बर'फ्रा खालामबोदों आरो बेबायदियैनो नैबे खुंग्रिं बियाब बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लायै हिसाबै देग्लायबो लादों आरो देग्लाय 36 टाइम्स बेखौ खुंनो थांगासिनो दङ। आं मिजिं खालामो खुंग्रिं ओनसोला बे खेराइनि गेजेरजों जोंनि गोजाम मोनसे धोरोम हारिनि बे धोरोमनि गेजेरजों जोंनि मोनसे परम्परा, बे परम्पराखौ लाखिनायजों लोगोसेयैनो गामि सान्थि, ओनसोल सान्थि, न'खर सान्थि आरो हारिनि सान्थिनि थाखाय, बिस्व सान्थिनि थाखाय निसय माखासे बाथ्राफोर मोनगोन आरो बेजों खामानि मावनानै निसय जौगानायखौ लाबोगोन होननानै आं फोथायो। गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बेबायदि खेराइफोरखौ खुंनो थाखाय मा हामलायथिबावगोन? बे बुब्लियाव लोक्षि फुजा एबा खेराइ फोरबोनि नैबे बुब्लियाव आङो साफ्रोमबो बाथौ सिबियारि बिथांमोननिसिम गोरबो गोसोनि गोजोन हामलायनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। बिनि गेजेरजों न'खरखौ जेरैहाय बेंनो थाखाय इसोरनि मदद लायो, थिग बिदिनो ओनसोलखौ बेंनो थाखाय अबंनि मदद लायो। आङो खावलायगोन जे बे फोरबोनि गेजेरजों जोंनि दा बिटिआर ओनसोला सान्थियै फैबाय आरो बे सान्थिखौ जाहाथे जों गोजोर खालामलांनो हायो आरो बेजों लोगोसेनो हारि जौगानाय होननानै बुङोबा जोंनि राव, थुनलाइ, हारिमु, दोरों बे गासैबो जाहाथे जोङो डिसिप्लिन भाबै जौगाहोलांनायनि थाखाय खामानि मावनो हायो। बेयाव अबंलावरिया जाहाथे मदद खालामो आरो जों अबंलावरिखौ फोथायनाय, गिनाय साफ्रोमबो मानसिफ्रा जाहाथे लायो आरो जायहा जे धोरोमखौ फालिदों बेखौ जोङो मोजाङैनो फालिनानै फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि सिनायथि बेफोरखौ जों जाहाथे लाखिलांबाय थानो हायो। बिनि थाखाय आङो साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायदों, गुबैयै बाथौ सिबियारिफोरखौ खावलायदों जे सासे मानसिया थांनानै थानायाव जों बबेबा नङा बबेबा धोरोमखौ जोङो आजावो आरो जि धोरोमखौ जों आजावदों बे धोरोमखौ मोजाङैनो बिनि नियम निथि आसार खान्थि गासैखौबो लानानै जों आवगायलाङो। आरो बेयावनो आं स्पेसियेलि खावलायनो लुबैदों गासैबो धोरोमाव जोंनि लाइमोनफोरनि जि इनभल्भमेन्ट, बे लाइमोनफोरनि इनभल्भमेन्टआ एसे गेसें जाबोनायखौ नुबोदों। ओंखायनो लाइमोनफोरखौबो जोङो इनभल्भ जाहोनो जों हानांगोन मोनफ्रोमबो धोरोमाव आरो बिनि सिगां जों उन्दैनिफ्रायनो मोनसे सर' खालामनाय बेखौ हुदाखौ जों लाबोनांगोन। आङो फोथायो मोनफ्रोमबो धोरोमारि गौथुम स्पेसियेलि बाथौ गौथुमा बेखौ नोजोर होनानै फैबाय थानाय समाव बेबायदि खामानि मावलांगोन।